खुलुमबाय जोंनि बे मदनि ब्लग्सआव बयखौ फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय आसा खालायो नोंथांमोना दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ जोंबो थ्राय थ्राय लोमजालु साजालुनि गेजेराव थ्राय थ्राय मोजाङै दङ ओमफ्राय भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट आरो मोनसे खावलायनाय जाय दाबो आंनि बे मदनि ब्लग्सखौ साबस्क्राइब खालायाखै मा खालामनांगौमोनलाय साबस्क्राइब खालामनानै हो ओमफ्राय लाइक आरो कमेन्ट शेयार खालामनानै लाइक आरो शेयार कमेन्ट खालायनांगौनो कबिथाया होनहरबाय ओमफ्राय नायगिरि बिथांमोनखौ मा होननांगौमोनलाय गोसो गोथारै हेपि लोखि फुजानि थब्ल' बिबारजों बयखौबो खुलुमहरबाय थब्ल' बिबारजों खुलुमहरबाय ओमफ्रायथ' भिडिअखौ जों बांद्राय साइज गोनां बानाय रोङा ओमफ्राय गोदै रावजों रायज्लाय रोङा स्रेम स्रेम गाराङाबो खाब्रां खाथांसो जोंना जाया एखेबारे बांद्राय साइज गोनां रोङा जोङो ओमफ्राय बेखौनो जों कबिथाजों आंजों दिनैनि बे हेपि लोखि फुजानि लोखि फुजाखौ जों माबायदि बानायगोनथाय जानला मोनला ओरैनो दुखु दाहाखौ ज्राब बावगारनो थाखाय एखेबारे जानला मोनला बानायगोन सासेयाबो उन्दुनानै थायो एखेबारे उन्दुनानै दङ दा फुथ'नानैसो बानायदों जों कबिथाजों आंजों रावबो गैया स्टेनाव दोननानै बानायदों दा स्टेनाव दोननानैनो एखेबारे सिखारलाय जौलाय फिदिंलाय खालायगोन जोङो केमेराखौ मिथिबाय लोगोफोर दा बेखौनो नोंथांमोनहा नायसाबबानो जाबाय आरो जेसे हायो जेसे शेयार खालामदाबाव दे आरो नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ माबायदि नुदों अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबाव दे सनाफोर थौ बिदिबा अं आयै बिमा लोखि नोंनि फोरबो दिनाव दुगैयै लोबै गोसो गोथारै जेवारि दुना बाथि लानानै हांख्राय हरदों आयै बोर सारस्रि हरदो आयै नोंनि अननायखौ आंखौ लेखा गोरों खालामदो आयै बिमा लोखि साख्रि बाख्रि होदो आयै आंनि खुलुमनाया बबेबा भुल गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होदो आयै बिबार बावनाया जायाखैबा निमाहा होदो आयै नों सोरगोआव दं ना मैदोआव दं नुनो मोना हमदांनो मोना आंनि खुलुमनायखौ नायहरदो आयै बोर सारस्रि हरदो आयै थाखा गैया फैसा गैया प्रसाद पबित्र होनो हायासै आङो बिबारजोंनो बावबाय आङो निमाहा होदो फैगोन बोसोराव मोजाङै मोजां बावनोसै आयै जय आई बिमा लोखि फुजानि जय आई बिमा जिरायनायनि जय आई बिमा लोखि फुजानि जय आई बिमा आरो जोंनि दिनैनि बे हेपि लोखि फुजानि भिडिअआ माबायदि जाखो अननानै जाय जोबजासे नायबाय अननानै आरो गोसो गोथारै जोबनाय समाव थब्ल' बिबारजों खुलुमहरलायबाय लोगोफोर ओमफ्राय नायनानै कमेन्टखौ हरनो दाबावथार दे लोगोफोर अननानै प्लिज आरो सापर्ट खालायनो दाबावथार जोंनि बे मदनि ब्लग्सखौ बिदिब्ला बेखिनियावनो दोनसै भिडिअखौ जोङो नेक्स्ट भिडिअ थाबैनो कबिथा थायोबा कबिथाजों आंजों लोगो हमगोन कबिथा गैयाबा हारसिङैनो नोंथांमोनखौ लोगो हमनाय जागोन दे सनाफोर बिदिबा बाय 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 बाय